दिल्ली फासिं लाम रखा डेविड मोरासिं बो पॉलिटिकल मुंसा कालार करै साक्षातनी लुकुचंग राजानि चबानो तुइनो भारत हाकतरनि बाना तुयै त्रिपुरा हानि ओ हानि तंफांरकनि मानथाय ताई केंद्र सरकारनि कग्रमानि त्रिपुरासा एकर्डनो चासामुंग्रोनानि ताई ग्रेटर त्रिपुरालैंड सानमुं ओ कायनि सानमुं बायनो बो दिल्ली ओ होम मिनिस्टारनि थानियो डेपुटेशन रेन बागै याखंबाय हिमै दिल्ली जरा थांनायनि कायसा तांबो तां याखौ नाहरका अबो कायसा त्रिपुरानि चबानो नायखे बनो पुल्याखौ दिल्ली जरा हिमै थांनायनि हिनै समायतांमोनि फियाबा लामा ओ थांखे सायमानाय बोसोर टेक्ट ताई सगैनानि सिगां हामियाबो कलाय मानो ताई याखंबो देराय मानो आबहाय गोबां मा बसकांनि लामनो बुसु हुनै चंगैनो यात्री बारकमनि मांफुलि कासे फेकाचिनि कक्थुमो तिनि उत्तर गेटनि सिमि बुबाग्रानि थानिओ रुवाइनावै थांमानि मांफुलि डेविड मोरासिं लगिओ कौमा सिक्लारक ताई चाक्रारकनि बहायनो हामजागमाति लामरमानि नगजाखा तिनिनि कतर कक्तमानि बिसिङाव अबब कायसा फाइमेन नाना ए तामुङै नोंलाय तामो नायबि थानि माने बजे थाना नाय मानि तामो बुथुं नोंखे बरन फाय माबा बनो बर नुगै बिनि सामुं रग खोनाका खबर नुखा हे हे ना तंहा बनो गाना माने काप न मुसुङो min bagi bosuri wo nin bung ketamo कि जो डेविड मोरासिंग कर रहा है उसने मुझसे बात नहीं किया, उसने अपना मन में जो आया उसने ये किया, लेकिन वो अपना त्रिपुरा का प्रॉब्लम को हाईलाइट कर रहा है, इतना लंबा जर्नी ले रहा है। तो मेरा भी ड्यूटी बनता है कि अगर कोई, और वो अकेला नहीं, उसके संग बहुत लोग भी जाएंगे, तो मेरा भी ड्यूटी बनता है कि उनको मोटिवेट करना, उनको सपोर्ट करना। मैं अपना तरीके से लड़ाई लड़ रहा हूँ, ये अपने तरीके से हमारा इश्यूज़ को हाईलाइट कर रहा है, और ये आदमी नेशनल फ्लैग लेकर जा रहा है। तो एज अ त्रिपुरा यहाँ में हम लोग कभी कभी बात भी करते हैं, हम लोगों का वो भी होता है, डिफरेंसेस भी होता है, लेकिन एज अ त्रिपुरा अगर कोई अपना स्टेट का प्रॉब्लम, हमारा इंडिजिनस लोगों का प्रॉब्लम को हाईलाइट कर रहा है, देन आई थिंक एवरीवन शुड सपोर्ट हिम एंड वी शुड सपोर्ट द आइडिया व्हाट ही इज ट्राइंग टू डू। द आइडिया इज हाईलाइटिंग आवर इश्यूज। नोबडी केयर्स अबाउट त्रिपुरा and Tripuria people, especially the northeast, क्योंकि we are very far away, we are very small, but sometimes you have to pay attention when someone takes a journey like this. So I think it is very important and my support is there too. Rajesh Khazane takhokte bukuk song kaisen na harmong amo historical je pedal rally khaimani 2500 किलोमीटर ऑलमोस्ट आगरतला सिमी दिल्ली महात्मा गांधी जी बो 70 जना सागरी तुये 100 बছর सिगां बो दांडी अभियान खायका नमक काइन्डनेस बायना बागै अ हिमानि बिसिंतै आं खाख्लायो त्रिपुरासारक थानसांनाय आर त्रिपुरासारक थानसांगो अंमानि बिसिंतै सेंट्रल गवर्नमेंट बरक जे बरकनि गसेमानि चिनि डिमांड ग्रेटर त्रिपुरालैंड चिनि डिमांड इलिगल माइग्रेंट्स रंगनो डिटेक्ट डिपोर्ट डिटेन खायनानि किन्तु बरक जे गसेमानि त्रिपुरा एकर्ड 6 मास नि बिसिं खायनाय हिनै ताकबो खायाको 12 मास लाय खायलै आ जे बरक गसेमान बर पगजागै तंखना बर मैतो मायांगै तंखना हयतो
जों 16 लाख तिप्रासा चिकन साहिनै ओ पकजागै तंगमानि न मुइतो खायरना बागैनो दिनै आं अरनिसिमि दिल्ली जरा हिमैनाय मेमोरेन्डाम साबमिट खायनाय दै अ जागाव बेलाय खातुंखा बबाग्रानि आशीर्बाद नायफायखा बबाग्राते तिप्रासारनि फुल सापर्ट दङ आं खाख्लायाव समस्या शुद्ध मात्र त्रिपुरानिया अ समस्या पूरा नॉर्थ ईस्टनि अ समस्या पूरा हिंदुस्ताननि पूरा इंडियानि आबनि बागै आं इंडियानि पक्षेनि सो सामंखाय दंगायसि इंडियाव जेसे इलीगल माइग्रेंट बांनाय जेसे त्रिपुरानि बिसिंति इलीगल माइग्रेंट हाबनाय आसगनि इंडियाव बेगार बेरोजगार बांनाय समस्या बांनाय उग्रवादी आतंकवादी बांनाय तेसिनि तिप्रासार बु कमरनानि लामाव तेबो बसगाव थां सौहैनाय आबन बागै ते कैसा कबक जाओ सिनि तिप्रासार जरा गोनां तंनाय रक जरा अफिसार तंनाय रक जरा सामुं तांसानाय रक बा जरा कन्ट्राक्टर खायनाय रक जरा राजनीति खाय नेता खाय तंनाय रक न अमन कबक जाओ नरक जे जगह जे पोजिशन अपन सामुं खाय तंदे सिनि दफा दिनि कमरक सिनि दफा जदि कमरि थांगांके नों जे आजे माने नों जे सम्पद न तुई तंमाने नों जे बसाबतै न भबिष्यत सुरक्षारना बागै नों वान सगै सामुं खाय तंमाने नों तो हा मरगै तंलाक सिर जीवन आंबो हा मरगै तंलाक इनि सां कथां सनि साबो कथां तंके साइमेया सालसा जखन जों कमरि थांनाय जे बसाबतैनो नों हामजागैने बिनि बागै नक तांगुराङा जेवो अ बसाबतै ब जागाव तंनाय इनि आमसक जरा जों थंजागै तो निजेनो हावो सनि खोना जों गरैमा बरे तेबो थंजानाय जरै जों तिनि जदि वान सगै जदि जों जत पालखे बासाय हाके आर सिनि एकटन उद्देश्य तनन नांगो स्ट्रगल फॉर एग्जिस्ट ना के कथां तोना के दुनियाव स्ट्रगल खाइमा थांनाय माया सक जरातै जे सब सिस्टम तैफा नंथों जे सब तारिका तैफा नंथों जिनि मान थैनो माना बागै जों चेष्टा चालुगैमा थांनाय गावनि बिसिं तैनो अ चिकन सा चेष्टा ताबो आं खायनानै थाङै दंगो 72 बोसोर तिप्रासा थंजां माने न नाय नायखे केवब चिकन सा सिखायसे अब सामु हायख्लाय दंगायसि तेलेंगाना माना बागै अनेक बरफ बसागो देरेसिन लुइबो थैखायसे अनेक शिक्षित स्टूडेंट दं उस्मान यूनिवर्सिटी आबनि बागाबो चिकन सा मानै खुसायसि गो तांमोन बिसिंति जदि किछापानो जदि गवर्नमेंट जदि कुंजु कायखे किछापानो जदि कांके अम आं किछापानो दफानि सामु चुखा जिनि फ्यूचरनि सामु चुखानि जुदा अब आने आंदोलन या अब तिप्रासन आंदोलन ना नों जे ताबुक दिल्लीव अब आने आंदोलन दिल्लीव जे थांना नायबानि अब तो कायसा गणतांत्रिक देबा सानमुं अबके तामुंगै गेदा तिप्रालेण्ड बाय तिप्रा सा एकॉर्ड सिमिंखा 1 2 तिफेट तामुं इंलिया एडिशनल मोर पावर तामुं इंलिया ताय कुबुनि अब नन पॉलिटिकल हनै ना जे कुनो डिमांड नथों तिप्रासन हामख्रायनि बागै जदि केबो कुनो सामुं ताङै तंखाके अब तिप्रासानि न प्रॉफिट है बेनिफिट ने हकां तिनै र बरफ फाइ जे 250 कोटी तो खांका तिप्रासन सानाय सि खक्सा खंनिफोर तिप्रासन हामख्रायनाय आमाने बागै आं सामाने कक नके लेकिन जत फाइसिदा कक सायसि तामखेबा जानि जे पोजिशन तंगो जानि जे चुक माने जरातै जत्तनो जानि फाइसिंगो न दफानो सुबाना फाइसिंगो सो आबनि बखागो जों सामुं मा तांनाया बसानिके आबो तीन क्लांनाय जाय ताम खलायजानाय हमबा आबो हंगाके तो मा तांनाया बसानिके आबो